खुलुमबाय नोंथांमोनखौ केबि बड' निउज चेनेलाव बरायनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबोनि रादाबखौ मिन्थिनो मोनो आरो खोनानो मोनो। दानिया फैदो आबुं रादाबाव। सेथियाव दं डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि 15थि चिफ मिनिस्टार हिसाबै सायख'जाबाय। नैथियाव दं डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै डिक्लेयार होनायनि उनाव बिथां शर्माखौ इउनियन मिनिस्टार जितेन्द्र सिंह आरो बीजेपी नेशनेल भाइस प्रेसिडेन्ट बायजायन पान्डाया कंग्रेचुलेसन होयो। थामथियाव दं तेजपुराव 300निबो बारा दखानफोरा अर खामजोबो, जेराव कौटि कौटि रांनि खहा जायो। बेनिनो सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो 20निबो बारा अर खोमोरग्रा गारिया सफैदों। दासिमाव रावबो सुबुंनि आघात एबा जोखोम जानायनि रिपर्ट मोननाय जायाखै आरो बेनि फारसे इनभेस्टिगेसन सोलिगासिनो दं। ब्रैथियाव दं आसामनि गोदानै सायख'जानाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दिनै रबिबार खालि गुवाहाटीनि राजभवनाव नुजाथिहोयो आरो गभर्नमेन्ट जगदीश मुखीखौ रायजोआव गभर्नमेन्ट दानो थाखाय लोगो हमहैयो आरो बेजों लोगोसे आसामनि सिगांनि सीएम सर्बानन्द सन'वाल आरो एलायन्स पार्टीनि लिडारफोर जेरै इउपिपिएलनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' आरो एजेपिनि चिफ मिनिस्टार अतुल बरायाबो थांफायो, जेरावनाखि इउनियन मिनिस्टार नरेन्द्र सिंह तोमार आरो बीजेपी नेशनेल भाइस प्रेसिडेन्ट रन्जित दासआबो दंफायोमोन आरो बिनिनो सीएम हिसाबै समायखिराखौ गाबोन समबारखालि गुवाहाटीनि कलाक्षेत्रायाव खुंगोन। बाथियाव दं दिल्लीयाव कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै गाबोन समबारखालि फुंनि 5 रिंगायाव जोबनो गोनां लकडाउनखौ फैगौ सप्ता मेनि 17सिम बारायना होनाय जाबाय। दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरीवालआ दिनै रबिबारखालि बुंथिबावदों दि मेट्र' ट्रेननि खारनायखौबो लकडाउनाव बन्द थागोन। दथियाव दं हिमन्त बिश्व शर्माखौ सीएम हिसाबै सायख'खांनायनि उनाव हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वालनि नुथायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोन्दों। स्निथियाव दं 100 मिलियन बोसोर पुराना सौरपद डायनासरखौ मेघालयानि वेस्ट खासी हिल्सआव मोननाय जादों। दाइनथियाव दं इउकेनिफ्राय लाबोजानाय अक्सिजेन जेनेरेशन प्लान्ट जायनाखि मिनिटआव 500 लिटार अक्सिजेन बानायनो हायो, बेखौ दिल्लीनिफ्राय आसामसिम सिभिल एभिएशननि मददजों 40 फिट गोलाव कन्टेनारजों चिरांनि जेएसपि सिभिल हस्पिटालाव बाहायनो थाखाय लाबोनाय जागोन। बिनिनो गुथियाव दं 300था अक्सिजेन कनसेन्ट्रेटर्स चाइनानिफ्राय दिल्लीयाव लाबोनाय जायो महाराष्ट्र स्टेटआव बाहायनो थाखाय। जिथियाव दं इउकेनिफ्राय लाबोजानाय अक्सिजेन जेनेरेशन प्लान्ट जाय मिनिटआव 500 लिटार अक्सिजेन बानायनो हायो, बेखौ हानि लामानि गेजेरजों दिल्लीनिफ्राय राजस्थानसिम दिनै एनडीआरएफनि मददजों जेएलएन मेडिकेल कलेज आजमेर आरो एसआरजी हस्पिटाल झालवाड़नि थाखाय लाबोनाय जाबाय। 17थियाव दं दासिम 24 घन्टासिमनि मादाव भारतआव 3.86 लाख सुबुङा कर'नानिफ्राय रिकभार जायो आरो 18 लाख सुबुङा टेस्ट खालामजायो आरो बेनिनो 20 लाखनिबो बारा सुबुङा कर'नानि थाखाय टिका थुजायो। होमबा दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।